जों दिनै थांगासिनो गुवाहाटीयाव मोननैसो जिनिस लायनो ओमफ्राय आंबो केमेराखौ सार्भिसिं खालायगोन दिनै नायबाय थादो नोंथांमोना ओरैबायदि ट्राफिक माने नै ब्रिजानो मोनाखै चेकपस्ट मोनबाय बेयावनो ओरैबायदि ट्राफिक जागासिनो नै टल गेटआवबो बेसेबा गोबाव थाबाय दा आरो नै दाबो ट्राफिक मोनबावबाय माला जे सहैबावगोन आथिं साथिं साजोब्बाय ट्राफिकआ जाला गयखौनो जास्राबाय गयाबो माने बेदर सेरनै जाग्रा प्लास्टिकआव गय खान्दिनि लाना फैदों सोर लाबोदों बेनो बे लाना फैदों बेखौनो जाग्रोबाय दा आंनि केमेराखौ दा बेहाय सार्भिसिंआव होबाय केनन सार्भिस सेन्टाराव ओमफ्राय दा जों थांसै लाखटकियाव नायदो ओमफ्राय आं बेहाय फैफिननाया 4टासोआव मोनगोन आंनि केमेराखौ सार्भिसिं माने क्लिनिं खालामगासिनो लेट्स गो जों नै लाबाय सनिनि 50mm लेन्सखौ ओमफ्राय मोनसे जिनिसखौ दिनै लाथ'नाय जानाय नंला एसे प्रब्लेम जाबाय बेखायनो साननैसो उनाव फैफिननांसिगोन साननैसो उनाव माने गाबोन नङाबा समफोर फैफिनगोन थ' दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय थ' जों दिनै गुवाहाटीयाव फैफिनबाय बे गारिखौ बिथिं पार्किं खालामबाय लेट्स गो थ' दखानाव केमेरा के दुनिया लाखटकिया येते साढ़े ठीक है तीन लामारबाय नै ड्रना बे ओमफ्राय मोनसेल' पिस बेनोल' ओमफ्राय जों बेखौ जों लानोसै भाई टेस्टिंग ঠিক আছে এটা জানাই তো আমি ক্র্যাশ করব জানো लाबाय जोंना जाबाय दा लानाया थांसै बेखौ लागायगासिनो बेखौ केपखौ लागायगासिनो लागायनानै दा न'आव थांसै Abang gue juga. Hah? Sorry gue.
जानो नागिराखै नै दासो खुलिहांदों बेखौनो मोनजाला थांसै दा न'आव बाबा जागोन फैद' ओइ So, दिनै फाइनेलि लाबोबाय DJI Mavic Air 2 latest दाखालिल'सो ओंखारनाय ओमफ्राय दा नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायनोसै दिग्लो हाबाब masih गोबाव दिग्लो ओइ वाव बेगबो मोनथ'लायदों माथो दोनथ'नोसै माने र' बेहाय माबा दंथाय सिंगेल पपुलार एक्सट्रा मोनखादों ओमफ्राय दंबावो मोनसे सेट ओमफ्राय आरो मोननै सेट एक्सट्रा मोनफादों मोननै माने मोनथाम बेहाय मोननै दंबावो नै ओमफ्राय नैबे एक्सट्रा आरो बे एक्सट्रा ओमफ्राय नैबे दा लागायनो थाखाय आरो ओमफ्राय बेहाय इउजार गाइड दं बेखौ नांला ओमफ्राय दा मेन जिनिसखौ खेंनोसै वाव बेहाय मा दङ बेटारि बक्स बेखौ नांथ'ला ओमफ्राय बे जाबाय नै रिमटआ बे ओमफ्राय स्टिका मोननै बेहाय दङ ओमफ्राय बेहाय नैबे जाबाय मबाइल हल्डार ओमफ्राय बेहाय दङ टाइप सि केबल मबाइल कानेक्टर ओमफ्राय दाना नायनोसै बेखौ दोनथ'नोसै थाबाय ओमफ्राय दा नैबे जाबाय मेइन जिनिसा नै ड्र'ना DJI Mavic Air 2 ओमफ्राय नैबेखौ बिदि खेंनांगौ बेखौ ओमफ्राय बेहाय प्रपेलार नैहाय लागायनोसै लागायनाया दा नोंथांमोननो देखायगोन बेनि भिडिअखौ देखायनोसै दा रिभिउखौ ड्र'न शट देखायनोसै नोंथांमोननो दा नायदो प्रपेलारखौ देखायनानै ओमफ्राय लगायनायखौ देखायनानै शटखौ नायदो थ'दो बिरहोनानै नायनोसै माने नायदो दा जोंहा फिटिं खालामनोसै मेन ड्र'न ओमफ्राय दा बेखौ बख'थ'ला प्रपेलारखौ लागायग्रोनोसै प्रपेलारा नै फिटिं खालामग्रोनोसै सिलभार नै बेखौ बख'ग्रोनोसै जि हाग्रा गोजाननि जायगायावबो बेखौ बेहाय नैबे गुफुर दङ ओमफ्राय बेहायबो गुफुर दङ दा गुफुरजों गुफुर लागायनोसै नैबेबो गुफुर ओमफ्राय सेम नैबे ब्लेकजों ब्लेक बाबा ब्लेक शिप ओमफ्राय रेक गिटार गैया मिथिलाय ओमफ्राय दा बेथ' रेडि जाबाय नैबेखौ बख'ग्रोना लानोसै केबखौ बेखौ रिमुभ खालायबाय ओमफ्राय दाना बेहाय मेम'रिखौ सोनोसै मेम'रिया उनसे सोग्रा मेम'रि किधर डालता है इसका इधर नहीं है शायद हाँ इधर है मैंने मेमोरी को सोनोसै 32 GB उल्टा इसको उल्टा दा बे जाबाय रेडि ओमफ्राय दा जोङो रिमटखौ कानेक्ट खालामसै नायदो ड्रन गोजाननि खानाखौ मोनजायाखै नालाय आरो मायावथ' मारै जानो आखाइनो कमप्लिट लागासिनो बेखौ बरनबाय दाना बेखौबो बरननोसै ओमफ्राय दा बेखौ कानेक्ट खालामसै बेहाय टाइप सिखौ मबाइलाव कानेक्ट खालामनानै दा बेखौ अन खालायग्रोनोसै ओमफ्राय दोनबाय नै फाइल ट्रान्सफार खालामसै अन जाबाय बेखौ अन खालायनोसै नर्मेल लानोसै न' नर्मेल खेबग्रोनि केमेरा नर्मेल नायदो दाना आं बिरनोसै नायदो Take off. The home point has been updated. Please check it on the map. Len khalaibai naidw
जोंना शर्ट लानाया जोब्बाय दा नोंथांमोना फुटेजखौ नायदो फारसेनिफ्राय फारि फारि